5 थाखोआव फरायनाय उन्दै गथ'खौनो जिनाहारि खालामदों गावनि फोरोंगिरिया। थारैनो माखासे मानसिया लम्पट मूर्ख, गियान गैयै आरो लाजिरोङै जामारबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुरिबारि गुदि फरायसालियाव जादों मुगैथाव जाथाय। गावनि 5 थाखोआव फरायनाय उन्दै फरायसुलिखौनो जिनाहारि खालामदों फोरोंगिरि मिथिंगा बसुमतारिया। जिनाहारि खालामनायखौ गुमुर मोननानै रायजो राजाफोरा ओंखारनानै फोरोंगिरिखौ हमदों आरो पुलिसनि आखायाव गथायदों। लम्पट फोरोंगिरि मिथिंगा बसुमतारिखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों रायजो राजाफोरा। बे जाथाया सोराङाव फैदों थांनाय 29 नभेम्बर सानखालि होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। आंनि फिसाखौ बियो लोमजादों नालाय, ओमफ्राय नों लोमजानायखाय नों थाबायनो हानाय नङा मा? आङो फिसौखौ स्कुलाव लायनांगौ, बिफाया गसाइगाव थांदों, नोंसोरो थाथ'दो दे आमा, नों बे मेगिखौ जादो, नों थाथ'दो बावनो आं दान फैफिनगोन, आं अनला सौहैनो थांदों आरो। ओमफ्राय अनला सौनानै बेबो आंनाव गय बिदोंमोन, ओमफ्राय बे गयखौ आङो गय जाग्रायानो गैलाहाय थांबाय, गयानो गैया, रावबो जाया होननानै, गय गैला होननानै। बे मास्टारानो गय जानो बिदों, ओमफ्राय गय जाग्रायानो थांबाय, गय गैला होननानै, गय गैया होननानै। ओमफ्राय आं खयथासिम जाखोमोनथाय, माबा 10थानि सिगां थांदों आरोखि बियो, 9:30सिमाव थांदों, 9:30 बिदियाव थांदों दा। ओमफ्राय दाना आङो हाखु दाखु अनला संनो थांबाय, ओमफ्राय आंनि गोसोआवबो खिंफोर फैगारबाय, माबा मास्टारफ्रा ओरैनो बिदि खालायो, बिदिखौ आं बोरैबासो मोनलायलाङो होननानै हाखु दाखु अनखौ सौनानै आं थांसैहाय, आंहा फिसौ लायनांगौ होननानै बे सि दाग्राखौबो बिदि होननानै फैबाय आं। फैब्ला बियो मेगि जानानै मोदोम थोर मावनानै गाबनानै होनबाय, फायखाना बारान्दायाव गाग्रायाव जिरायनानै, आमा आंखौ मास्टारा न'आव सोनानै जिनाहारि खालामदों, बिदि खालामदों आमा होनबाय। ओमफ्राय हाब बिदिसो साला मास्टार जानानै बिदिसो बियो, राग जोंनानै आङो अनलाखौ दोननानै नागिरबाय, आं गैया। ओमफ्राय नै बेयाव मोनहैबाय आङो, रायबाय आं, बुबाय आरोखि आङो। ओमफ्राय नों मानो बिदि खालामनांगौ आंनि फिसाखौ होननानै। ओमफ्राय दाना बिदि होनबा बियो नङा जाबाय, मा नङाबा मानो आंनि फिसा खिथाखो, जाम्बिसो बियो होननानै। ओमफ्राय दाना आंनि फिसानाव सोंबावबाय आं, नोंगौ खेबनै बावसैनो। ओमफ्राय दस्रा न'खरनि मानसियावबो खिथाहैदोंनो, मास्टारा बिदि आंखौ खालायबाय थाफैयो, बुंबाय थाफैयो, ओमफ्राय आंखौहाय बियो जिनाहारिबो खालामो, बिदि लंपेन्ट खुनानैबो आंखौ बिदि गावनिखौ देखायो होननानै बुंबायनो। ओमफ्राय दाना बिसोर दहाय खिथाजोब्बाय आरोखि आंनो, नै आयै दाखालिनिफ्रायनो बियो होननानै। ओमफ्राय फिसायाबो दहाय खिथाबाय खेबनैसै होननानै, हाब बिदिसो होननानै। ओमफ्राय मानसियाथ' लोमजागासिनो दङ, ओंखायनो आङो साला बिदि लोमजानायाव आरो बिदिसो खालायफैबावबाय होननानै आं राग जोंनानै बेखौ दहाय फंसे खरआव सौफैदों आङो दखानावहाय रागा जोंनानै। बेबादि जादों आरोखि। दा बिनिखायनो बिनि माबाखौ आंनो नांफिनगौ। आंनि लुबैनाया बेनो, बेखौ जेलाव लांनानै आङो फासिनि राय होगोन, आं फासिसो बेखौ होनो डिमान्ड खालायगोन। आंनि बुंनांगौआ बेनो आरो। माने ओइदिनखालि जोंनाथ' फरिखाया 9 रिंगानिफ्राय जायो नालाय, ओमफ्राय फरिखायाथ' सोलिगासिनो दंमोन। आं सान्दों बे मानसिया माने दखानबो खाथि नालाय जोंनिया, फरिखायाव बिदिनो कुइसन हेरि राननानै बियो माने गय जाहैदों बा बाहेराफ्राव थांदों नामा, आं बेखिनिखौ सानदोंमोन आरो। ओमफ्राय दानिया फरिखा सोलिगासिनो दं, आंबो फरिखा हलावनो दङ। ओमफ्राय दसे थाहैबाय बियो, थानानै ओमफ्राय एसे गोबाव जाबाय आरो जानानै, ओमफ्राय फैफिनबाय, फैनानै ओमफ्राय दानिया आरो ओरैहाय दखानाव थांफिनबावलायबाय बियो फरिखा हलाव फैनानै। ओमफ्राय फैनानै दानिया बे दखानाव थाङोब्ला सासे बे नावमि होननायनि माबाया, बिमाया आरो आंनि गथ'खौ बेबादि खालामबोदों, इनाय आखु दिन्थिनानै आं बे मास्टारखौ नागारा होननानै बियो दखाननिफ्राय होनानै लाबोबाय आरो। आं होमब्लासो आसरित मोनबाय, सोमोनांबाय, माब्रै बेबादि जाखो। आं सानबाय माने बे दखानाव गय जाहैदोंमोन, बेबादिसो सानदोंमोन आङो सिगाङावनो। होमब्ला बेयो गथ'नि बिमा फैब्लासो गयखौ जाहैदों आरो, बेखिनियानो। ओमफ्राय दानिया बे गथ'आथ' माने क्लास 5आव फरायखानाय नालाय, बे गथ'आ माने नोरजिया गथ'। ओमफ्राय बियो समबार ओमफ्राय मंगलबारावबो फैनो हाखायाखैमोन आरो, ओइदिनखालिबो फैनो हायाखैमोन। आंथ' बेबादि आखुनि होननानैबो मिथियामोन, सानाखैबोमोन।